फ्रेंड्स जोङो दिनै आरो एकटा कभार भिडिअनि थाखाय शुट खालामनो थाखाय जोङो थांनो ओंखारबाय पुरा हाथा काटानो ओंखारबाय जोङो दा कर'ना जाना दंना ओंखायनो माने बार'तायावनो बन्द जायोना ओंखायनो जों माने थाबनो ओंखारबाय माने जों माहाय लागोन बियो एसे गोजानाव नालाय ओंखायनो दा थांनायखौ जों देखायगोन जोङो भिडिअ खालामनो ओंखारबोबाय माजों थांगोन इजोंसो नै जोंनि स्कुटिया बहुत गोजान नालाय मासां किल'मिटार जागोनहाय लोगोफोर बारा जागोन थां नोंनो ओइ नै एक्ट्रिसा सालायख'नो हायाखै सानैया ओइ नै आवगायाव उनाव देखायलायनोसै लोगोफोर साइकेल सालायना एसे खस्थ' जादों नै जोंना दलङाबो बिदिसो बे दलङाथ' बोसोर जाबाय दाबो जायाखै देखा आपने लापरवाही का नतीजा है इ दलं बानायनाया बहुत बोसोर जाबाय बानायनाया होमबाबो दासिमबो जाया आं गिदिर जालायबाय सिख्ला जालायबाय होमबाबो जाया इ दलङा बानायनाया बानायदोंमोन ओमफ्राय ना खेबनै जाबाय नामा बायनाया माने दैलाङाव दैया बुरजा जायोना अखा हानानै दैमाया ओमफ्राय ना इदिनो बायफिनलाङो कमजोरना मोजाङै बानाया इदिनो जों थांनांगौ जायो बायलाबाबो गिरबाबो मा खालामनो ना नावलेट सालायबाय जोङो मेंबाय फेनानैसो एसे बोरै फेना कौन है ये लोग कहाँ से आते हैं ओइसोरखौबो होनना मानो हांगैया फैसा हरनो फैदो नै सिख्लाफोरा इथिना एक्ट्रिसा करन जाथारदोहाय जि आयु फैनानै बार नांलायलायाखै साइकेल सालायनाया नोंना एटिएम दं जोंनि पालसारफोरा ओइ दै स्कुटिफोरा masukkan नाङानो बार नांगौबा asal lainnya siklapnya ini kita nggak sih नांगौ इखलाय नै दिया bener ini itu suara nanggung oke kita oh दो इखौ समा थाब blue sama oh blue sama blue sama माबा दारा Zantar जोङो ओंखारना फैदो 8:20 मानाव दा मासाव जाखोथाय टाइम होनबासो मिथिगोन दा 8:30 पार जाबाय देर घन्टामान नांगोन जों सहैनाया इयाव गोजानानो नेने आङो देनां वेल डन जागोन दे आं फैगोनैनो आरो नै बेखौबो नांगौ नैनो जिंगा दाजि 15 minutes later थांनोसै जोङो सौहैसिगोन जोङो एसे लामाल'सै थांगासिनो दङ जों थांनाय जायगाया जाबाय दा थांबाय हानाया हावराघाट तिनालि बुङो बेखौ हावराघाट तिनालिनि एसे हाबलांनांगौ आरो सहैनाय देखायनोसै जायगायावबो सहैलायबाय भिडिअनि थाखाय दा पाहाराव गाखोग्रा लामाखौनो नागिरना मोनाखै जोङो सानदुंआ खोमथाबाय इसोर जोनोमनि सौफै जायगायाव सौफैलायदोंहाय नोंसोरनि थाखाय फ्रेन्ड्स नोंसोरनि देखायनो थाखाय नोंसोरनि इन्टारटेनमेन्टनि थाखाय ओंखायनो प्लिज जोंखौ सापर्ट खालाम ओमफ्राय भिडिअखौ मासां हायसां शेयार खालाम सब्सक्राइब खालाम लाइक हो ओमफ्राय कमेन्टआव बुं माथो नांगौ इलाय मा सौफैबाय जायगाखौ नागिरना मोनबाय माथि गाखो बेखौ नागिरना मोनबाय जोनोमनि सौफैनाय जायगायाव सौफैबाय इयावनो थोदा ओंखारनोसै हाला आङो लागोन मालिखिबो स्कुटिफोरखौ जों पार्किं खालामसै स्कुटिफोरा सौफैबाय इयो बुलि गानथुरिया आंजोंनो नांगासिनो दंमोन दहयो आंनि जुगाखौबो नै मा खालामना होबाय इयो बुलि गानथुरिया मा जाबोदो जोंनि बेगान गोलना हादों नांजोबदों नै आंना मुसिनि बगलाव थादों
थांनोसै मेंथारबाय दै लोंबा लोंना लाहाय अ गस्लाजों लागोन फुस फुस फास रायलायगासिनो दं सिख्लाफोरालाय खोनादियासैनो आं दै लोंनायाव बेस्थ' फु मेंबाय सुट लानाया एसे जाबावबाय बहुद दं दासो एसे स्टार्ट खालामदो एसे बोरलाबायदोंमोन हो लामाफोरा बैनो गोजौथार हाजोआ देखायनो video na foto dali anak kau box pala deh ini rara ini kalau nih ini rara kita sih kan ready tak kita sih kan deh फाइनली जों बानायखांबाय हाजो खिनिनिखौ एसे दंबावो आरो इथिखौ लासिगोन जोङो बाखिफोराथ' आरो बेलेग प्लेसाव खालामगोन बिबो गोजानथारनिफ्राय एक्ट्रेसा ओरै नांथाबोबाय बेहाय जोङो बेलेग लकेशनाव फैबाय ओमफ्राय ना रेडि जाबाय थादो आरो बे लकेशना बेयावनो आरो अब्लाबो माने इयो एसे गोजानाव बे जायगानिफ्राय नै जों आरो मोनसे लकेशनाव सफैलायबाय आरो बेयाव फैनायावनो माने जा जादों आरो जोंजों ओमफ्राय ना सासे मानसिया माने जोंनो अननानै दै गुसु ओमफ्राय ना मेथाइ होलांदो आरो बिखौ लायनो थांनायावनो आंनि आब'नि नै लंपेन्टआनो जिलांदोंमोन जा जाथारदोंहाय जोंसो थांनायावबो आंनि जुतिया हामा जाबाय दा इनि लंपेन्टआनो जिलांबाय बेसेरालाय मा खालामदो करियोग्राफार आङो मा खालामसै साफायगासिनो दं सेकआप खालामदो सेकआप खालामदो नों मा माने लान जानाय गोजा ओइ जोंहा सिटनि माबा खालामना नों जा आं जाना जुदि होयोबा थाबावगोन नों बेंगलिन जाना जाना जोंनि माल बुस्थुआनो इफ्रिनि मोननाय इफ्रिनि मा बुंनि स्टक नारा जाना दं इसे नारायन जानो नागिरदों नारायन मोसादों नाराव पासनि जाबाय सालि माथो जेबि खालामनो खालामनो दे नों माबा आं सिंग्रा चिननि नारायन मोसादों फिल्म मोसादों ए मार नारायन मोसा बहाना खिमे सुबोथ देम नो आखाया सिंग्रा पुलिस नों बाजा हसिगोन आं बुकियानो आइ इक्रिजा पुलिस आं ओइ मारा समारा गान लाबा मोनगोन दे नै नारायन नाइस गानदो आं मानो फैयाखै सोरबा दे हाय सोरबा फैयाखै दे दे आं गान दे नारायन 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 नौकरी बच्चे जल्दी से सफा करो नौकरी बच्चे मारा सिंग सिंग दिखाइयो वाह फैमिली पिक्चर या साथे आंनि हिरो आंखौ मोजां मोनाबा आंखौ लाङाबा सिंग सिंग अनो मालाय देनां आं टेक्सि हरसिगोन जाबाय नोंबो जाबाय कुछ भी हाय फ्रेंड्स जोंनि बे कभार भिडिअ शूट लानो थांनायाव ब्लग भिडिअ बानायनायखौ मारै नांखो नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो जोंनि आरपि सिख्ला चेनेलखौ आरो लोगोसेनो कमेन्टआव बुं मादि नांखो बे ब्लगखौ आरो बिदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था दे होमबालाय लोगो मोनलायनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर बाय खुलुमबाय